आबौखौ मानो थेंकिउ होनाखै मादैनि भिडिअ नायदों नोङो ओमफ्राय नैबाव जाहैबाय ना रुदबनाय आरोना गोखाजों ना रुदबनाय ओमफ्राय बेयाव दिंखियाजों ना भाजा दहाय फुंनि आरोना बिसोरो ओमफ्राय आं दा बेखौ एसे एवनोसै आरोना माया जायाना बिदि गोखाखौ बिब'आ बिसिना बिब' गिदिरा जाया नालाय मा जानो दा नङाबा ओंखायनो आङो बेखौ आलुजों भेन्दिजों एसे संसै आरोना ओरै फै मा नों मानो दुस्थ'लै है जाबाय थाया र' आं थाब थाब ओंख्रि संग्रोनो नै आंहासो सामब्रामा खामजोबलाय लांबाय आय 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 र' सामब्रामा खामलाय लांबाय आंहासो मोदोम सुलायलांदोंसो खामनायाबो बोरै खलसियालाय सामब्रामानो खामलाय लांदों एसेनो ओमफ्राय खामबाबो मोदोमदोंसो आरोना फिथाइ जानो बिगासिनो दङ नै फिथाइया आंगुर थाइनै जाखांबाय ओमफ्राय दा आङो जाग्रा मोनसे होनानै सङाबो जाला आरोना बेयो माबा माबि हाननानै होबाय थायो संख्रि हानलाय माबा हालदै हानलाय हो न'आ बेनो मा आं जिरायगोन फै नोंबो जिराय फै दे नोंबो जिरायनानै था आं सुगोन नाबो हर आं सुना होगोन मा आन्थुरसो जाबावगोन जालायबावो जारलाहाय जारला गथ'जोंबो दै होनाय जाबाय दै होनोसै नै ओमफ्राय बेहा बिथिंजाय मालाय जाग्रा जागासिनो दङ बिदि जानानै दोननानैसो खामानि मावनांगौ बेखौ नङाबा मा बोख्लायबाय थायो गावसो मिथिगोन आरोना बायहेरायाव जानफैबाय आरोना गेसाहाय मोनसे मोजां जोङाखै आरोना न' सिंनिया ओंखायनो आङो बायहेरायाव जानफैबाय आरोना ओंखामखौ नै मा दे खनसे मोसानानै खिथिदो दे मा देनाय होलांबाय रावबो गैयाव थांदों बि एफा गोजानाव मोसानायखौ सोर नुगोन बेयाव मोसाफै खाथियाव बेयाव मोसाफै दे मोसादो दे 1 2 3 दे गानबो खना गान खननांगौ ना मोसादै थांलाबायनाङा आरो खारलाबायनाङा गोलैयो खारनाङा गोलैबा उदै सायोना आंना ओंख्रिया मा रोखोम जाखोथाय ए रानबायानो दैयाबो नै मा नोंना जोबाखै दाबो न' जाजोबदो हाय जाला मा नांगौ नोंनो मा नांगौ 1 सेकेन्ड रमा 1 सेकेन्ड मोसादोबो दे नालाय बोरै माबायदि नुदों नोंखौ वाव उथि टेटि आइदै सरि होन खोमा खेबनानै सरि होन सरि होन मादैमोननि भिडिअ नायदों नै मादैमोना मादैनि भिडिअ नों ओंखाम राननाया मादैनि भिडिअ नायदों नोङो हा सोर बियो मादै आबौआ मेथाइ लाबोदों नोंलाय मालाय बिबौआ लाबो आबौआ मा मेथाइ लाबोदों नायनो आङो नाय आबौखौ मानो थेंकिउ होनाखै आबौखौ थेंकिउ होनांगौथ' र' आं खेवग्रोनि दे र' हाबाय खेवनो वाव मा बुस्थु दे आदर हर सुग्रोनाङा सुहैगोन आइसुना हर सुनो मा हर सुआबो जाजाया आइसुना लाबो आइखौ लांफैदों जा गामियाव नै संबाय दालि आलु साहा फुदुंदों गाइखेर साहा ओमफ्राय बुरजा हालदै होबाय माथो ओमफ्राय भेन्डि भाजा आं साहा फुदुंबाय थादों ओमफ्राय दालिजों आलुजों गोदौगासिनो साहाखौ हैबाय आंहाबो एसे लोंनोसै आरोना
फैलायबाय सासेया नालाय मा आथा फैदों आं नुदों मा आं साहा हैखाबायना आलासिनो आलासि फैदों नालाय आथा फैदों आथा होनना खिथाफैदों आंनो आं साहा हैखाबायना आलासिनो नों आलासिखौ मा होना जै होनदों आलासिखौ थांसै होननानै थांनाय थांसिनो आलासिया थां बेखौ दा आंहा दुदुंसो बे थां आलासिया जै होनैलाय थांनाय प्लिज न हमन थेंक इउ नोंखौबो दे आं फिसा हिन्जावा सना बानायथारहाय आंना फिसा हिन्जावा ओंख्रि संदों माने आं ओंख्रि संदों दालि नों दालि जागोन ना जाया मा मानो आलु जागोन दालिखौ जानो नागिरा आलुबा जागोन आरो ओमफ्राय थां आलासि जानायखौ थां आथाया दे थै थांनोथ' आथाजों आलासिजों दसे थायो आलासिजों थानांगौथ' दसे थ' बाबाया ना सायदों हाबगोन सुवा आरो फै बुना आयु मासे गिदिर सोर लाबोआ नाखौलाय वाव ना मागुर ना सिंगि मासेल'हाय नाया होमबा ओइ दोआव हाबलांगोन खर'आव गथ'आ सुगार मा गारा दहाय बायदि ओंखाम होदों ओंखाम दहायबो जायाखै नाखौनो बिथिंजाय बेखौ एवगासिनो ओमफ्राय गेन्द्राया ना सायदों दालिया मोनबाय भिन्दि भाजा एवदों ओंखामखौ बायहेरायाव जानना होबाय आङो ओमफ्राय बिसोरनो गेसानो हामा जादों आइ गोसोम जाबाय थादों अरानो ओमफ्राय ओंखामखौ जाननानै बायहेरायाव जानहैबाय आङो सुनानै गेन्द्राया ना सायगासिनो मोनानि ओंख्रिया नै लोगोफोर जोंहा मोनबाय गेन्द्राया संखांबाय आरो लावजों आलुजों लाब्रा दहायनि सबायाबो दंखायो नालाय बेखौल' संबाय आरो ना नै नानो ना नाया मैथाजों जानोसै जोंहा मैथाजों जागोन 150 बहा मोननायनो लाबोग्राया खिथार नामा मा मोनदों दाय फान्थाव आलु थाइबें खांख्रिखला दोन फान्थावा भाजा जानांगौ जोंहा आलुआ गुदामाव मोनाखैनो माबा जोब्बाय नै गासिबो हालाहाय आङो दखानानो बन्द' जोब लोगोफोर नै गामिथिं थांनानैसो लायनांबाय आरोना जोंनि टाउनावथ' गासिबो बन्द' दखाना मा नाहरलाय सुनो नों मैगंखौ दांनाङा मा बुस्थु बे थाइबें होन थाइबें आलु थाइबें खांख्रिखला फान्थाव मैगं ओंख्रि जानांगौ बेखौ आं मैथा ना जागोन येस थु आबैया मैथा खादोंनो नायनो थु आबैया मैथा खादोंनो बैयाव थु नायनो थु मैगङा दोनफैजोब मनायाव सोनानै लाबो जल्दि आलासि फैदोंमोन आरोना तामुलपुरनि ओमफ्राय गेन्द्राया बाजार खालामनो थांदोंमोन ओमफ्राय आलासिया ओंखाम जालानो ओमफ्राय थांफिनबाय आरोना आलासिया ओंखाम जालांलानो ओमफ्राय आबै मैगं खानायखौ नायनो जा उथि ओइ थाइबेंआबो दोनफै बबे थाइबेंआ नोंनो गेलेदों नोंनो जमा दोनफिननांगोन बिदिसो मावनांगौ खामानिखौ दे दलद दोन आबैखौ नायसै एबाराव थु आबैया मैथा खादोंनो नायनो जोंनियावबो खथ्थ' मोजां मैगं जायो नै बेसेबां गोजौ मैगं ओइ नै मैगं खाग्राखौनो सिनायलायासै मैगंजोंनो बुंफबजोब्बाय मानसियानो मैगं जाया होनोना जोंनियावबो नै मैथा बांगाला बेसेबां गोजौ ओइ नै मैथा खाग्राया नोंहालाय मा डिस्टार्ब जाखो महा थांनो नोंहालाय दा बोरै जाखो मैथा सायनोसै जोंहा नै आइया ना सायनो नागिरबाय ओमफ्राय आं मैथा सानोसै मामि ना जानोसै ना
जा नाया गिदिरथार आयौ नाया गिदिरथार नाया गिदिर-गिदिरथार नामा नाया ना आयौ सायनायखौ माबायदि देग्लिजोबखो नायलाय नायलाय मा होननांगौ बेखौ मा होननांगौ नालेबखौ गैला मैथाखौ मालाय देग्लिनानैसो सङोनो नै दे माथो खालामबावनो दालाय आइया ना सायदों नै दे गैला मैथाखौ देग्लिना होजोबबाय आंनिखौ लाबो मैथाया ओरै बेनो अरगोन नाया अर नों ना जायो ना जाया ना जागोन ना जाया हा ना जायो नामा मालाय मैथाखौ माजि देदों आंनि मोखांनो मालाय मोखां गोलाव आंनि मोखांनि माया